खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। जेरैथिंबो दावहा, मुलुगनि मोनफ्रोमबो खनायावनो दावहा। थारैनो बियो थामथि मुलुग दावहानि इसारा नामा? बबेबा जायगायाव धोरोमखौ लानानै दावहा, बबेबा जायगायाव सिमाखौ लानानै दावहा आरो बबेबा जायगायाव राजखान्थिखौ लानानै दावहा। इउक्रेन रासियानि दावहा, इजराइल हामासनि दावहा आरो बावैसो जानानै थांबाय भारत पाकिस्ताननि गेजेराव दावहा। बेनि गेजेरावनो कम्बोडिया आरो थाइलेन्डनि गेजेराव सिमाखौ लानानै दाङाबाजि सोमजिदों। बे दाङाबाजिनि फिथाइ महरै गोबां सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो रोजा रोजा सुबुंफोरा जायगा सोलायनांबाय। बाङाइसिनाव 13 कम्बोडियानि सुबुंफोरा जिउ खोमानांबाय। बबेखानि थाइलेन्डआव खमैबो 6 रौनियाफोर आरो गथ'फोरजों लोगोसे 13 नोगोरारिफोरा जिउ गोमाबाय। दावराव दावसि थासारिया थांनाय 24 जुलाइनिफ्राय जागायदोंमोन, जेराव मोन्नैबो हादरा गावजों गाव हिंसाखौ जागायजेननायनि दाय जाबसिनदों, जेराव थाइलेन्डआ कम्बोडियाखौ गावनि सिमा थावनिफोरनि खाथियाव नायदिंग्रा ड्रन बाहायनायनि दाय होदों। गुबुन फारसे कम्बोडियाया थाई रौनियाफोरा गावनि ओनसोलाव हाबनानै आरो गुलि गावनानै मोनसे सिगांनि गोरोबथाखौ सिफायदों होननानै दाबि खालामदों। कम्बोडियानि गाहाय मन्थ्रि हुन मानेटआ गेजेर हायुंआरि गोजोननि थाखाय खैफोदखौ दिन्थिनानै नेमखान्थि बायदियै जुथाइ हादोरनि आखाय होनो खावलायदों। जुथाइ हादोरा बुंनाय बायदि मोन्नैबो हादरा नेम 37 नि बायदियै मेलनि समाव गावसोरनि बिबुंथिफोरखौ फोरमायनो खाबु मोनगोन, जाय गौथुम नङि सोद्रोमाफोरखौ सावरायनायाव बाहागो लानो गनायथि होयो। खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। जेरैथिंबो दावहा, मुलुगनि मोनफ्रोमबो खनायावनो दावहा। थारैनो बियो थामथि मुलुग दावहानि इसारा नामा? बबेबा जायगायाव धोरोमखौ लानानै दावहा, बबेबा जायगायाव सिमाखौ लानानै दावहा आरो बबेबा जायगायाव राजखान्थिखौ लानानै दावहा। इउक्रेन रासियानि दावहा, इजराइल हामासनि दावहा आरो बावैसो जानानै थांबाय भारत पाकिस्ताननि गेजेराव दावहा। बेनि गेजेरावनो कम्बोडिया आरो थाइलेन्डनि गेजेराव सिमाखौ लानानै दाङाबाजि सोमजिदों। बे दाङाबाजिनि फिथाइ महरै गोबां सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो रोजा रोजा सुबुंफोरा जायगा सोलायनांबाय। बाङाइसिनाव 13 कम्बोडियानि सुबुंफोरा जिउ खोमानांबाय। बबेखानि थाइलेन्डआव खमैबो 6 रौनियाफोर आरो गथ'फोरजों लोगोसे 13 नोगोरारिफोरा जिउ गोमाबाय। दावराव दावसि थासारिया थांनाय 24 जुलाइनिफ्राय जागायदोंमोन, जेराव मोन्नैबो हादरा गावजों गाव हिंसाखौ जागायजेननायनि दाय जाबसिनदों, जेराव थाइलेन्डआ कम्बोडियाखौ गावनि सिमा थावनिफोरनि खाथियाव नायदिंग्रा ड्रन बाहायनायनि दाय होदों। गुबुन फारसे कम्बोडियाया थाई रौनियाफोरा गावनि ओनसोलाव हाबनानै आरो गुलि गावनानै मोनसे सिगांनि गोरोबथाखौ सिफायदों होननानै दाबि खालामदों। कम्बोडियानि गाहाय मन्थ्रि हुन मानेटआ गेजेर हायुंआरि गोजोननि थाखाय खैफोदखौ दिन्थिनानै नेमखान्थि बायदियै जुथाइ हादोरनि आखाय होनो खावलायदों। जुथाइ हादोरा बुंनाय बायदि मोन्नैबो हादरा नेम 37 नि बायदियै मेलनि समाव गावसोरनि बिबुंथिफोरखौ फोरमायनो खाबु मोनगोन, जाय गौथुम नङि सोद्रोमाफोरखौ सावरायनायाव बाहागो लानो गनायथि होयो।